Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। दा मोनसे लेटेस्ट आपडेट सफैदों। बेनो जाबाय Orunodoi सायाव 1.0, 2.0 प्लस 3.0 राङारि अनसुंथाइ मोनग्राफोरा। स' बेखायनो भिडिअखौ नायदो नोंथांमोना जोबजासिम। लेटेस्ट आपडेट चिफ मिनिस्टारा फोसावबाय 8,000 रांखौ नोंथांमोना 20 फेब्रुवारियाव मोननो गोनांमोन, नाथाय बेखौ केन्सेल खालामबाय। नोंथांमोना मोननाय नंला। दा मानि थाखाय केन्सेल खालामदों बेखौबो आं नोंथांमोना फोरमायगासिनो दङ। नाथाय केन्सेल खालामनायजों लोगोसे मोजां खबरबो दङ। माने नोंथांमोननि राङा बारायबाय आरो बे रां बारायनायनि डेटबो फोसावबाय। डेटखौ फोसावबाय आरो रांखौ बेसेबां बारायखो नोंथांमोना भिडिअ नायलांबाय थाजोबजासिम गासैबो डिटेल्सआ दङ। आरो जाय नोंथांमोना नैबे आंनि बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला, जाहाथे लेटेस्ट आपडेट नोंथांमोना मोननो हायो। दा जों मोनसे पर्टेलाव थांनोसै जाहाथे जोङो रोखा जायो, गासैबो डिटेल्सखौ जों जाहाथे बुजियो। स' दायो जों फैबाय मोनसे स्किमनि पर्टेलाव। दा बेवहाय जों नुनो मोन्दों 3.0 बे जाबाय लेटेस्ट, नाथाय 1.0, 2.0 जायनोखि बेनिफिसारि दङ नैबे 3.0 हाबनांगोन, होमबासो माने रांखौहाय नोंथांमोना मोनगोन आरो 3.0 माने मोनफागोन आरो। बाथ्रा जाबाय दासिम खनथाम एप्लाइ जाबाय नालाय, दा लास्ट नैबे 3.0 फुरानाफोरखौबो एप्लाइ खालामहोदोंमोन, होमबासो मोनो आरो। जायफ्रा थालांदों नोंथांमोना मोननाय नङा। आरो थालांदोंबा नोंथांमोना दासिमबो साबमिट होबाय थादोंब्ला, माने खायसे पार्टि लेभेलाव लाङो नालाय, बेखौहाय मोनसे कमिटि थायो DMLC होननाय बुङो। अके, बेखौ जों अफिसियेलिफ्रासो मिथियो, नोंथांमोना खायसे बुजिनाय नङा। मोनसे कमिटि थायो DC अफिसनि आन्डाराव, बेखौ सेलेक्सन खालामग्रा, ओमफ्राय एप्रुभ जाबाथाय नोंथांमोना पर्टेलाव हाबनानै रांखौहाय मोननो हायो आरो रेशन कार्ड मोनसेजों न'खराव मोनसेल' अरुण'दय मोननो हायो, नैबे 250 रांखौ आरो। दा बेखौ दोनथ'बाय आं, क्लियार खालामबाय। दाना फैबाय जोंहा 8,000 रां मोननो गोनांमोन। माने मास मोनब्रैजों खनसे 5,000, खनसेनो 5,000 सोनानै प्लास 3,000खौ बैसागु गिफ्ट होदोंमोन नालाय, गासै 8,000 जायोमोन। दा बेखौहाय सोनो नागिरदोंमोन, बेनो जाबाय 20 फेब्रुवारियाव। अके, स' नोंथांमोना नैबे 20 फेब्रुवारियाव खनसेनो 8,000 मोननो गोनांखौ दायो मोननाय नंला, बेखौ केन्सेल खालामबाय। दा केन्सेल खालामनानै दा गोदान डेट फोसावबाय। दा बे गोदान डेटखौ आं फोरमायगासिनो दङ। दा नायदो नै अरुण'दय सोनायनि डेटआ अक्ट'आ जोंहा जायखिजाया मासनि 10 थारिखआव मोनोमोन नालाय, बेखायनो चिफ मिनिस्टारा मोनसे डेट गोरोबनानै डेटखौ एडजास्ट खालामनानै लांबाय। बेनो जाबाय 10 मार्चआव। 10 मार्चआव नोंथांमोना 10 मार्च खालि मोनसिगोन। बेनो जाबाय 9,000 रांखौ नोंथांमोना मोनसिगोन। दा नायदो नै 1,000आ माने बारायबाय आरो। अके, 8,000निफ्राय 9,000 खालामबाय। डेट मिन्स मा, नोंथांमोना 10 मार्चआव आपकामिंआवहाय नोंनि एकाउन्टआव 9,000 राङा हाबसिगोन। दा बेखौ नोजोर बोयोबा जोंहा MCCआ जोंहा फेब्रुवारि लास्ट उइकआव जानो गोनांखौ जों नुहुरासै, मानोना MCC नांबा सरकारि साख्रि, लन स्किम फैसा सोनो मोना नालाय। दा चिफ मिनिस्टारा 10 मार्चखौनो बुंखाबाय, अब्ला नोंथांमोन MCCआ 10 मार्चनि उनावसो बियो नांसिगोन आरो। जेरै हमना ला 14 एबा 15 मार्चफोरावसो बियो MCCआ नांनायनि इसाराखौ बिथाङा फोसावदों आरो। अब्ला इलेक्सना मे मासावसो जानाया चान्सआ दंसै, मानोना MCCआ बिदिनो 1.5 मास गाहाम, मास मोनसेनि सिगां नांखायो नालाय, बेखायनो मेनि हमना ला 15-16फ्रावसो इलेक्सना जाहैनो हागौ आरो। दा जायखिजाया बेखिनिखौ बुजिबाय, नोंथांमोननि जेनोखि स्किम बेनो जाहैसिगोन। नोंथांमोना माने रांखौहाय 9,000 मोनसिगोन। दा बेखौ नोजोर बोयोबा PMAYJ आं बेखौ सोसननोसै। PMAYJ नोंथांमोना जेनोखि बे न'नि फार्स्ट इनस्टलमेन्टखौ खिजानि नोंथांमोना MCCनि सिगां मोननो हासिगौ। माने एप्रिल मासआ फुरा दंखायो नालाय, बेनिफ्राय मे मासआ एसे थाबावगोन आरो लोगोसे फेब्रुवारि दायो दङ। दा अब्ला फार्स्ट इनस्टलमेन्ट हमना ला 32,000 एबा 35,000 जेनोखि मोनग्रोयो PMAYJफ्रा, थ' बेखौ माने मोननो हागौ आरो। नाथाय सेलेक्सन प्रसेसा डाइरेक्ट नैबे पर्टेलनिफ्रायसो फैगोन। जायनोखि प्रायरिटि लिस्ट बिथांमोना माने डाइरेक्ट गोजौ सेन्ट्रेलनिफ्रायसो हरखागोन। एबार BSTC लेभेलाव सेलेक्सन खालामनो हानाय नङा, डाइरेक्ट पर्टेलनिफ्राय फैनानै जायफ्रा इलिजिबोल बिथांमोना फार्स्ट लिस्टआव थागोन आरो। दा बेनो नोंथांमोननि थाखाय दिनैनि लेटेस्ट आपडेट।